खासिक'त्रानिफ्राय बासुगावसिम थांग्रा लामा। बे लामाजों हान्था मेला फालांगि खालामनाय आरो फरायसाफोरा फरायसालियाव थांनो हान्थिलांनायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायो। गारि सालायोब्ला जोबोर खस्थ' जायो, गाखोग्राफोरा खस्थ' मोनो। गारि सालायबाथ' बहुत खस्थ' जायो, गाखोग्राफ्राबो बिराद खस्थ' मोनो। আপোনালোকেতো টেক্সটো লৈয়ে থাকে, ৰড টেক্স লৈ থাকে, চব এভৰিথিংটো লৈয়ে থাকে। অকণমান ৰাস্তাটোৰ পিনেও অকণমান চাই দিয়ক। गारिबो बेल थायो, बाइकफोर एक्सिडेन्ट जायो। खस्थ' मोनो, जिनो लुंहे लुंहा जाजोबो ना, मैगं लाबोयो जोङो सामफ्रामबो। चिरांनि खासिक'त्रा जानानै क'क्राझार थांग्रा लामाया बायग्रेबलांनो हमदों। चिरां जिल्लानि खासिक'त्रा जानानै बासुगाव आरो क'क्राझार थांग्रा लामाया गोलाव समनिफ्रायनो लुफामफिननायनि आंखालाव बायग्रेबलांनो हमदों, जायनि जाउनाव बे लामाजों हान्थिग्रा रोजा रोजा सुबुं आरो ओनसोलनि फरायसाफोरजों लोगोसे बेरामिफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। बे लामानि गाज्रि थासारिया खैफोद लाबोदों हान्थामेला खालामग्रा सुबुंफोरनि गेजेराव। जायखिजाया समावनो गोब्राब खैफोदाव गोग्लैगासिनो दङ बे लामाजों हान्थिग्रा सुबुंफोरा। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बे लामाखौ थाबैनो लुफुंनानै होनो थाखाय बिटिसि सरकारनिसिम खावलायहरदों। আৰু ক'বৰ কোনো কথাই নাই, এনেকা ৰাস্তা বহুত কমে দেখা পোৱা যায়, যিটো ভাঙা ঠিক হ'ব লাগে, বহুত ঠিক হ'ব লাগে। বহুত অসুবিধা হয়, বাসুগাঁৱৰ পৰা আহোঁতে আধা ঘণ্টামান লাগি যায়, য'ত আমাৰ ইয়াতে 5 মিনিট বা 10 মিনিট লাগিব লাগে, তাতে আধা ঘণ্টাৰ ওপৰত লাগি যায়। ক'ত যাব আপোনালোকে? এতিয়া আমি বাসুগাঁও যাম, মেইন টাউনত লাইনৰ সিপাৰে কিহতে। ইয়াতে আহিছোঁ কিয়তে আমাৰ মেডিকেলৰ কি আছে অকণমান। ডেইলি সদায় স্কুলবিলাকৰ আপডাউন কৰে ষ্টুডেণ্টবিলাক বহুত আপডাউন কৰি থাকে। মাজে মাজে ভাল আছে ৰাস্তাটো, ভাল কি ইমান এটা নাইয়ে আপটোতো সেই নতুনকৈ যিখন ফ্লাইঅভাৰ হৈ আছে, ফ্লাইঅভাৰ তাতেতো তেনেকৈ এইখিনিলৈকে গোটেই ভাঙাই। চৰকাৰক কিবা ক'ব বিচাৰিব? চৰকাৰক এইটোৱে ক'ব বিচাৰোঁ, আপোনালোকেতো টেক্সটো লৈয়ে থাকে, ৰড টেক্স লৈ থাকে, চব এভৰিথিংটো লৈয়ে থাকে। অকণমান ৰাস্তাটোৰ পিনেও অকণমান চাই দিয়ক। সেইটো অলপ সুবিধা হ'লে আমাৰো সুবিধা হয়, চবৰে কাৰণে। गोबाव जाबायानो, बे बानायजेननायनिफ्रायनो बानायाखै। 1 बोसोर जाबायदां ना, 1 बोसोरसो जाबाय। सामफ्रामबो आपडाउन खालामो जोङो। माबायदि मोनो खस्थ'? खस्थ' मोनो, जिनो लुंहे लुंहा जाजोबो ना, मैगं लाबोयो जोङो सामफ्रामबो। अबेनिफ्राय लाबोयो? जोङो माबानिफ्राय गाल्लाबारिनिफ्राय लाबोयो। बासुगाव लाङो जोङो, बासुगाव। खस्थ' मोनोबाबो। बेसे गोलाव गाज्रि लामाया? बियो खय मिटार जागोनथाय बियो। बे माबानिफ्राय गाल्लाबारिनिफ्राय बिसिम फैयो जों बासुगावनिफ्राय, दैनिक फैयो जों, आपडाउन खालामो। माजे माजे मोजां जायो, माजे माजे गाज्रि जायो, बिदिनो अखा हाबा मा हाबा बांसिन खस्थ' मोनो। এনেকুৱা ডাম্পাৰবিলাক চলি একে গাঁথা হৈ গৈছে। আমি চলাওঁতে বহুত কষ্ট হৈছে, পেচেঞ্জাৰো দুখ পায়, কেতিয়াবা আমি ভুক্তভোগী হওঁ। বহুত দিন হৈছে বনোৱা নাই। মাজে মাজে অলপমান ভাল, কিন্তু গোটাইখিনি বেয়াই হৈছে। ইফালে তাকতাৰা, ইফালে গোৱাবাৰী আছে, ৰাজেশৰাং আছে আৰু নেহালগাঁৱতে আছে। নেহালগাঁও गारि सालायबाथ' बहुत खस्थ' जायो, गाखोग्राफ्राबो बिराद खस्थ' मोनो आरो लामाखौ बासिनानै सालायनांगौ जायो आरो। खयदिन जाखो? बहुत गोबावसै बेयो। बिदि ओरै रडआबोथ' सालाकाथिनिफ्राय केपसुल गारि फैयो, बिराद लड लानानै बिसोरबो एसे गाज्रि खालामलांबाय। ओमफ्राय बिराद गिदिर गारि खारो आरो, ओमफ्राय दाथ' अट' गारि फिसा थांलाय फैलायफ्रा एसे उसुबिदा जाबाय आरो। पेसेन्जारफ्रानो एसे प्रब्लेम मोनबाय आरो दाथ' दै स्लुं जाजोब्बाय। दै स्लुं जाबाय आरो, बांसिन अखा हानानै बांसिन जाबाय, गाज्रि जासिनबाय बांसिन दा बेनो आरो। उनाव सान्दुं दुंबा हाद्रि फैगोन आरो, सान्दुं दुंबाथ' हाद्रि आरो गारि गिदिर दाम्पार फैनोसै दा, बिदि आरो दाम्पार फैयो। लामाखौ बानायनो थाखाय सरकारखौ मा खावलायनो सानो? बानायबाथ' मोजां, सरकारखौथ' मा होनबावनो, बुंबाबो बेनो बुङाबाबो बेनोसै माथो। बानायना होयोबाथ' मोजां, पाब्लिकनि थाखायबो मोजां, हान्था मेला खालामग्राफोरनि, गारि घरा सालायग्राफोरनिबो मोजां, बेनो आरो। बानायनांसिगोन ना, बे बिराद हाखर हाला जाबाय। मालानि दिनाव बानायगोन, गारि गुरि सालायनायफ्रा बिराद डिस्टार्ब जाबायना, खस्थ' मोनो। गोबावाथ' गोबावसै बियो जानाया। बेखौ मालानि दिनाव बानायगोन, गिदिर गोलावफ्रा अननानै बेखौ बानायोब्ला मोजां जागौ आरो। गथ'फ्रा स्कुलाव थांलाय फैनाय बिराद खस्थ' मोनो नामा?
औ मोनो मोननाया ओरैनोथ' साइकेलजोंबो थाङो गारिजोंबो थाङो बेबायदि आरो माब्लाबाफोर बिदिनो बे लामानि थाखाय एक्सिडेन्टफोर बायदिसिना जाबाय नामा बेहाय? जानायाथ' सिगाङाव बिदिनो बे फुजा मेला जायोबा एसे एनै जायो गारिफोर बेल थायो बाइकफोर एक्सिडेन्ट जायो एसे खुनि मोनलाङो आरो गाव गावनो खालामजानो लुबैबाय मानोना औ लामाखौथ' बिदिनो जोङो दाबो गामिनि मानसिफ्राबो खालायजानो लुगैबाय बे लामाखौ